खुलुमबाय बे समाव मोनसे बिग ब्रेकिं गुबुननि मुङाव आनजाद होनाय नंखाय बिजाथि हमनो हादों नंगौ गुबुननि मुंजों आनजाद होनाय नंखाय बिजाथिया पुलिसनि आखायाव आसाम पुलिसाव गोदानै थिसनथाय होनो रायजो नाङै सोलिगासिनो आसाम पुलिसनि देहायारि हारोंथाय आनजाद बेबायदि समावनो गुबुननि मुङाव आनजाद होनाय नंखाय बिजाथिया पुलिसनि आखायाव सासे आसाम पुलिसनि मावसुमाजों लोगोसे गुबुन सा द' नंखाय बिजाथि हमजानाय जाथाया सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों बे जाथाया चिराङाव फैदों बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय सावदियाव आसाम पुलिसनि 3थि बेटेलियनाव साख्रि मावबाय थानाय सतीश बसुमतारीजों लोगोसे फुंखा बसुमतारी महेश्वर मुसाहारी लिरथुम बसुमतारी आरो सोरां बसुमतारी सोमखोर खेरखातारी सिमन्त बसुमतारीया गुबुननि मुङाव आनजाद होदोंमोन नाथाय दायनिगिरिफोरा गावसोरनि थांखियाव जाफुंसारनो हायाखिसै जोबथायाव पुलिसनि आखायाव गोग्लैयो কেইজন আছে আপোনালোকৰ গম পোৱা নাই মোৰ ল'ৰা আছে এটা কি নাম খবৰ কি কাৰণত পুলিচে এৰেষ্ট কৰিলে কি কাৰণে মানে ধুনীয়া আছিল তাৰমানে মোৰ জাৱাই আছিল তাৰমানে জাৱাইৰ তাৰমানে জাৱাইটো অলপ অসুখ হৈ আছে তাৰমানে ইয়াৰ কাৰণে মানে কি ক'লাক যে মানে খুৰালি মোৰটো অলপ সহায় কৰিবি বুলি ক'লাক তাৰপিছত মানে দাউৰতে ধৰা পাইছোঁ কিহৰ পৰীক্ষা দিব আহিছিল এইটো পুলিচ আসাম পুলিচ তাৰমানে আপোনাৰ ল'ৰা আৰু আপোনাৰ জোৱাই পৰীক্ষা দিছে পৰীক্ষা দিছে কি নাম জয় নাম জোৱাই চিমেণ্ট আৰু আপোনাৰ ল'ৰাৰ নাম কি নাম সংখ্যা কিয় এনেকুৱা কাম কিয় কৰিলে ক'ব নোৱাৰোঁ মইতো জানা নাই ল'ৰাৰ কথা বাপৰ কথা আমি জানো আপুনি কি হয় তেখেতৰ পিতৃ তাৰমানে আপোনাৰ ল'ৰা আৰু পৰীক্ষা দিছিল আপোনাৰ জোৱাই ঘৰ ক'ত দাদা চিমলা दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान इंराजि रावनि दा आक्सियम अफ चइस 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय कानाडा रावनि माथिया 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक हिन्दी रावनि हाकिम 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ